लास्टाव नोंसोरो बिदि जाखांबा थोरसिनिखौ लोंना लोङा आं हले लोङो र' खावसे लोङोलै ओइ थोरसिनिखौ खावसेखौ र' खावसे लोङो थिनबाय र' ओरै सावगो र' थोरसिखौ लोंग्रोनि संख्रि बारा हरबा मैयाहाय खमला जानायनि भिडिअ लानाया थायाखैनो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आङो जानानै देखायफिनसै लोगोफोर दे जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय दे लोगोफोर खमला खाजि जानोसै लोगोफोर सोरबाफोर नोंसोरबो बिदि खाजि जायो नामा लोगोफोर जा गोथाव गोदै मोनलायलायोना मोदोमजोब्बाय ओमफ्राय बाथोना जिरनानै खाजि लगायना जाहैसै बानलु बाथोना ओरैबायदि टेस्टि मोनामबायहाय लोगोफोर नै मैया भिडिअ'आवनो जायाखैमोन ओरैनो भिडिअ'आवनो अन बायदि सानो भिडिअ'आवनो जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो खमला खाजि लगायनानै जानायखौ आं भिडिअ लागोन दे लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय दे लोगोफोर दे सिरि गाखोबोनो मेंबायहाय लोगोफोर नै लोगोफोर खमला खाजि लगायनो जानो स्टार्ट खालामबाय दरथुल लाबोगासिनो जिरायनानै जानोसै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि ना बेदर जानाय ओंख्रि जानायल' भिडिअ होबाय थानाय जाबाय दिनै खमला जानायनि भिडिअ होगोन आं भिडिअ लाबोगोन लोगोफोर दे नै जिरायनानै जानोसै होमबा ओमफ्राय नोंसोरबो खमलाखौ बिदि जानो गोथाव मोनो नामा लोगोफोरनो बाथोनानै ओंखाम सोमजानानै जानो बे बाथोनखौ जा बाथोनजों ओंखाम सोमजानानै जानो जि गोथाव मोदोमो ने ना बेदरा नांलायलाया आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दे लोगोफोर नायलांबाय थादे नै दे र' दारायलायथ' भिडिअ लानायाव दाउखौ नाङा बेबो बिबुराबो माबायोथ' सोर मा लोगोफोर नोंसोरो सोर माने सोरबा बायदिया लाल सायाव मा सायाव होनानै बिबुरा जाजायो होनो नामा नै नंगौना नङाथाय खिन्थाहरलाय कन्टेनाबो खमला जानायसोहाय आंनानै हानोसै दे नों ओरैहाय लादो नामाथाय भिडिअखौ मोखांजों हानायखौ बन्द' खालाम ओरै साइडजों होदो दे आंनि कपिराइट हागोन ना इयो डिसटार्बसो भिडिअ लानाया Hai लोगोफोर नै गाइसमोन संख्रिया मोननै सारखौ बुंनोसै होनबासो संख्रि होदोंमोन ओरैबायदि मोदोमजोबखाबायहाय लोगोफोर नै आंखौथ' देखायदो एबार नै खाथियावबो लाबोयो मोदोमजोबखाबाय साखिनायग्रोनो जालुबाय दे नोंसोरो भिडिअ लाग्राया लुगैसिगोन ओमफ्राय साइडआव थाग्राफ्रा लुगैसिगोन देखायनोबा Bodo. Video on ra không ạ? Video on ra không ạ? Bây giờ. Nó sẽ bắt lục này ra này. Là cái vật plastic này bay đấy.
थफ्ला मोननै बायदो होदो लगायना जानाया ओरैबायदि जानो दे लोगोफोर जाखांबायानो नै लोगोफोर ओमफ्रायहाय स्टमावखौ जागासिनो लास्टाव नोंसोरो बिदि जाखांबा थोरसिनिखौ लोंना लोङा आं हले लोङो र' साम'जों लोंलै थोरसिनिखौ लोंदों खावसेखौ र' साम'जों लोंनो थिनबाय र' ओरै साइडखामबो थोरसिखौ लोंग्रोनि संख्रि बारा हवा माथो नोङो साम'जों लोंबाय थाया साम'जों लोला लोंलिया लोगोफोर थोरसि होखायो आंना बाराबा फैयानो नै जोबबावाखैसो जुमबुरा मैखौनो माखोथाय दाबायदियाव जुमबुराबो गैलाखा बारा जायाबा थोरसिनो होयो आंना लास्टाव नोंसोरबो लोङोना बिदि लोगोफोर थोरसि ग'नो जोबबाय गोदैथार गुसु दा दैया खमला खाजि बिदिनो काय खालाम एसे काय खालाम नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ भाजि जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया गुफुर हायलोलो खानाय रुंबां आरो बुथान रायजोनि नै खमला थांबाय लोगोफोर गुंग्राय सेलेखा गलायनायनि जाबाय बानलु गोसा गुंग्राय सेलेखा गलायखादों आंना नोंसिना गवाखै गुंग्राय सेलेखा दालाय बानलु गोसा जाबा गुंग्राय सेलेखा गलायलायो ना नोंसिना गवा नामा लोगोफोर गुंग्राय सेलेखा सबाय आं गुंग्राय सेलेखा गलायखादों एबारहाय रिल्स भिडिअ बानायनोसै आं खमला खाजि जानायावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ मा लाबोनाय जायो मा भिडिअ लाबोनाय जायो लोगोफोर नेनानै था दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय